गुबै थांखियानो जों दिनै 2 अक्ट'बरखौ जेराव गान्धी जयन्ति सान बेजों जों लोब्बा लाखिनानै दिनै बन्यप्राणी हप्ताबो दं ओंखायनो बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनै अपेनिं खालामदों आरो बेनि थांखियानो जादों गान्धीया पृथिबियाव फिस गायसननो नागिरदोंमोन महात्मा गान्धीया आरो जोंबो बड'लेण्डआव फिस गायसननो हाबाय फिसखौ जेराव बिथां जोंनि चिफ मानगिरा प्रमद बर'आ जोंनि बड'लेण्डखौ फिस मोनसे लेन्ड हिसाबै डिक्लेयार खालामदों जोंबो बे फिसजों सोमोन्दो लाखिनानैनो जोंनि मानास नेसनेल पार्कनि गेजेरजों जोंनि इक'नमिक बेकबना जेन टुरिस्टफोरनि सायाव सोनारो बा टुरिजिम सेक्टरनिफ्राय जों लाबोनो हायो बे नोजोर बोनानैनो जों दा अपेनिं खालामदों। जिहेथु बे ओनसोलनि रायजो राजाफोरा नांगौबायदि सांग्रां गैया होननानै सांग्रां बहुद दङ जाय सांग्रां थानायनि थाखायनो जों मानासखौ बासायनो हादों आरो सांग्रां गैयाबा जों बासायनो हानाय नङामोन आरो जोंहा सोलोंनो गोनां दङ गोबां साखाथि फाखाथिनि मानसिफ्रा बे हालामनि बर'फोरनिफ्राय बे हालामनि गुबुन गुबुन जाथिफोरनिफ्राय सोलोंनो गोनां दङ जायनि जाहोनाव मेन पावारा खमब्लाबो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानासखौ मोजाङैनो माने रोहो खालामना लाखिनो हादों बेनिखायनो जोंहा सोलोंनो गोनां চেষ্টা কৰিব পাৰে এইটোৰ পৰা হাত সাৰিবলৈ আপোনালোকে আমাক সহায় কৰিব প্ৰতি বছৰে বেদখল উচ্ছেদ কৰাৰ কথা কয় কিন্তু বেদখল আপুনি সেইদিনৰ পূজাটো যাবলৈ দিয়ক পাথৰৰ নিচিনা পাথৰৰ মই খুন্দা মাৰিম আৰু শুনক ইয়াতে বহুত শেডিউল স্পিচিছ আছে এন্ডেঞ্জাৰ্ড স্পিচিছ আছে দোজ আৰ আনৰিপৰ্টেড নাও census are yet to be conducted for those species suppose bison lot of bisons are there so how could you do you have plan to do census for this species and popularize those species in the world arena so that you see one thing I am not expert of these things so we have here director sir he will inform everything what we are going to do